जों मिथिनो मोनदों जे बर'निनो माखासे आफादफोरा दिनै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव धरना होनो फैदोंमोन आरो धरनाया जागायनायनि प्राय 1.5-2 घन्टानि उनाव बे धरनाखौ खालामनो होआखै होननानै जोङो मिडियायाव बा ससियेल मिडियायाव जों नुदों आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै बिथांमोना ब्लेम होनाय बेबायदिबो जोङो ससियेल मिडियायाव नुदों। दा बियो बबे लेभेलाव जादों जों मिथिया। भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश आरो बे गणतान्त्रिक देशआव बयहाबो संबिधाननि बा आयेननि बायदियै धरना बा आन्दलन खालामनो हानाय बयहाबो अधिकार दङ। दा जायफोर धरना होग्रा बा आन्दलन खालामनो फैदों बिथांमोना पारमिसन बिदों, दिल्ली पुलिसनिया पारमिसनखौ होदों आरो पारमिसन होनायनि उनाव बिथांमोननि टार्म्स एन्ड कन्डिशना मा लेभेलनि गोरोबदोंना गोरोबाखै बेखौथ' जों मिथिया जाहैबाय। दा बेखायनो नैबे जे जाथाय बे जाथायखौ आङो दुखुनांथाव जाथाय होननानै आङो बुंनो सानो आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जि दाय होनाय बे दाय होनाया खोब लाजिथाव आरो दुखुनांथाव। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि जोंनियाव खुनु गाज्रि गोसो गाज्रि साननाय गैया आरो जों खुनु दिल्ली पुलिस बा खुनु माने पुलिस प्रखाखनखौ इनफ्लुयेन्स खालामनो हानाय जोंनियाव बेबायदि गोहो बा बेबायदि क्षमता गैया। बाथ्राया जाबाय स्पष्ट 2005 सनाव गुवाहाटीनि उलु माने जोंनि जि सनाराम प्लेग्राउन्ड दंमोन हायार सेकेन्डारि बेयाव NDFBखौ पिस टकखौ सापर्ट खालामनानै जोङो धरना होनो फैदोंमोन आरो बे समाव जोंखौ पारमिसन होखांनानै केन्सेल खालामदों। उनाव आरो तर्क जादों, पारमिसन होफिनदों आरो केन्सेल खालामदों। बेबायदिनो पुलिसजों बुलाय सुलायै आन्दलना जानानै थांदों। दा बिनि उनाव दिल्लीयावबो जों गोबां खेब पारमिसन बिदों, पारमिसन होआखै। मालाबा जों रामलीला मैदानाव लादों, मालाबा पार्लियामेन्ट स्ट्रिटआव लादों। पारमिसन होखानानैनो केन्सेल खालामो आरो मालाबा 1 मिनिट बारा जाबाबो बिथांमोना पारमिसनखौ माने एलाउ खालामनो नागिरा। मालाबा भलिउमखौ खमायनो होयो, मालाबा मानसिनि संख्याखौ खमायनो होयो। बेबायदि जाथाया पुलिस प्रसासनाव सोलिया नङा सोलियो आरो बेखौ जोंबो खस्थ' मोनबोदों। दा आन्दलनकारि ग्रुप आरो पारमिसन होग्राफोरनि गेजेराव मा टार्म्स कन्डिशनाव भुल बुजाबुजि जादों दा बिथांमोना बिनि सायाव गोसो होनानै नायबानो जायो आरो जोंखौ दाय होनानै जेबो लाब गैया। जातिनि सार्थआव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सार्थआव जों खामानि मावगासिनो आरो बे गोलाव समनि पेन्डिं मोनसे जोंनि डिसकासनमोन बे दिनै जानानै थांबाय आरो बेयाव जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय हिंसा हिंसि थासारि बा गावस्रालायनायखौ जाहाथे रावबो लाबोआ, बयबो गोजोनै सान्थि धैर्यनि गेजेरजों आगान सुरगोन आं बे बाथ्राखौसो बयखौबो आपिल खालामबाय। गोजोन्थों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।